रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेखौ टाइम लानो नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय खुलुमबाय लोगोसे साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थि समाव बुंनाय बाथ्रा जे आं सरकाराव फैनो हायोब्ला रन्जन दैमारिखौ बरननो हागोन जेबो सम नाङा होननाय माखासे बाथ्रा। दा फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बेखौनो लामा नायनानै दं जे मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि खुंथायनि समाव जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हामारगोन नामा आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि बुंनाय बाथ्राखौ माखासे आदार्स पलिटिकेल पार्टिफोरनि मावथिफोरा बिबानगिरिफोरा पइन्ट्स लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंबाय थानाय जों नुनो मोन्दों। लिगेल बाथ्रा एक्सेप्टेबल बाथ्रा। दिनै फैबाय थानाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि बिटिसि काउन्सिल दैदेनबाय थानाय समाव जुदि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हायाब्ला बेवहायबो जों बेखौनो मोनसे फोरमान मोनगोन जे मानगोनां रन्जन दैमारिखौ लानानै गावनि माखासे राजनिति मुलाम्फानि थाखाय मोनसे डार्टी पलिटिकेल गेम प्ले गेलेनाय। बेराफारसेथिं 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर'आ बिटिसिआव सिइएमनि चेयारखौ मोननो खाबु मोनदोंमोन आरो बे मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव नै रन्जन दैमारि साराबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जाबाय होननानै बुंनानै गावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फा लानो नाजानाय। दिनै रायजो राजाफोरखौ थगायनानै बर'नि जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि बेनिफिट्सखौ लाबोदों आरो रायजो राजानि बेसेनखौ आन्दोआव गुबुननो फालांगि खालामनानै गावबा गावनि माखासे पार्सनेल प्रपार्टिखौ दिनै हाइलाइट बा गोख्रों खालामबोदों। बै बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा पलिटिकेलि नन पलिटिकेलि दिनै एसे गाबोन एसे फैबाय थानाय समाव गावबा गावनो सिलिंखार जानो थांगासिनो दङ आरो माखासे सानैसो बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा अलरेडि सिलिंखार जाखाबायखा। जायखिजाया साननि गेजेराव जायखिजाया समनि गेजेराव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हाबानो जाबाय आरो जों दिनैसिमबो मिथिगौ जे मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा रायजो राजानि सिगाङाव जेरैबायदि खोथा होयो जेरैबायदि बाथ्रा होयो बै बाथ्राफोरखौ बै खोथाफोरखौ मोनसेबो फैमाल खालामफेराखै। 2003-10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड जाय बिटिसि एकर्डखौ मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि ए टु जेड जेंना जेथेखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बे बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। जेरैबायदि थांखि लानानै बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे थांखि बायदियैनो मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोराबो बे एकर्डनि उनावहाय गासैबो उइथड्रल जाजोबदों आरो गोबां माखासे मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनना मिलिटारि पार्लामेन्टारि पुलिस आर्मि फर्सेसफोराव साख्रि मोनलांनाय आरो बिटिसि एकर्डनि उनावहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ 17 इयार्स सालायबोदों। 17 बोसोर बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा बिटिसि एकर्डनि दफानि गेजेरजों जेसेबांखिनि दफाफोरखौ लिरनानै लाबोदों बै लिरनानै लाबोनाय दफाफोरनि अनगायैबो लिरनानै लाबोजायै माखासे खामानिफोरखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि सिङाव मावफुंनानै होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय नैबे बाथ्रायाबो सैथो जे मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि 17 इयार्स बिटिसि काउन्सिल खुंबोनाय समाव जाखिनि माने कन्टिजियास बिटिएडि एरियाजों लोगोसे नांजानानै थानाय बर' गामिफोरखौ सोसननाय जों नुनो मोनाखै आरो थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों गोख्रोङै माने कन्टिजियास माखासे बर' गामिफोरखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव माने बिटिआरआ जाहैबाय मा जे बिटिएडिनि मुंखौ रिनेम खालामनानै बिटिआर माखासे गोबां बर' गामिफोरखौ जोङो बे बिटिआर ओनसोलनि सिङाव सोसननायखौ जों नुनो मोन्दों। दा बुंनो गोनां गुबै बाथ्राया जाहैबाय मा
सरकाराव फैनो हायोब्ला मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बरननो हायो होननानै बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा रायजो राजानि सिगाङाव खोथा होदों आरो बिथांनि खोथा होनायनि माखासे बै बाथ्राफोरखौ लानानै गोबां बर' फिसाफ्रा बाथ्रा बुंदों राइट बयहाबो मोन्थाय दं नाथाय फैबाय थानाय समाव गोलाव सम दंबावो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बै समनि गेजेराव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै लाबोनाय बे नुथायखौ जों जेन नुयोब्लानो जागोन मानगोनां रन्जन दैमारि सारजों जेसेबांखिनि एनडिएफबि जोहोलावफ्रा जोबथेसालियाव दिनैसिम दं बै गासैखौबो उदां जेलनिफ्राय उदां खालामना लाबोनो हाब्लानो जों बर' हारिया खुसि जागोन दा दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि बाथ्राखौ लानानै जों बर' हारिनि गोबां बर' फिसाफ्रा गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामबाय थायो आरो जों बर'निनो माखासे गोबां माने गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफोरा गावबागाव पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय बे जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारनि मुं लानानै गोबां डार्टि माने गोबां गाज्रि लेभेलनि पलिटिकेल गेम प्ले गेलेबोबाय जों बेखौबो नुदों दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थाफिननाय जोबथेसालिनिफ्राय दिनैसिमबो उदां जायैनि माखासे बै बाथ्राफोर दिनै जाय एनडिएफबिनि इस्युखौ लानानै थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथाङाबो सिगनेचार होनो मोननाय सासे सिगनेटरि दिनै मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांखौ बिटिआर पिस एग्रिमेन्टआव साइन खालामनो थाखाय दान मोनसेनि रिहाबाव बिखौ जेलनिफ्राय उदां खालामो बिटिआर पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार होखांनायनि उनावहाय जोबथेसालियाव दोनहैफिनो बेराफारसेथिं जों बर'नि गोबां माखासे सेल्फिश गुनजेट आखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फा मोननो थाखाय बे मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहायबो जोबथेसालियाव दोनहैजाफिननाय जोबथेसालियाव थाहैफिननांनो गोनां जानाय मानगोनां रन्जन दैमारि सारनि मुं लानानै गावबा गावनि पलिटिकेल मुलाम्फा लानो नाजानाय मानगोनां रन्जन दैमारि सारनि मुं लायै लायै दिनै एनडिएफबिनि गासै जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोनब्ला बै बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ जाय सानखालि जाय समाव एग्रिमेन्ट खालामदोंमोन बे बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामग्रा जों बर'नि बै मेलेमजिबि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टखौ सिगिनो हानांगौमोन जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि फाउन्डार लोगोसे गासै एनडिएफबि जोहोलावफोरा जेलनिफ्राय उदां जायाब्ला आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो एनडिएफबिनि गासै दाय दन्द'फ्रा जुदि सुस्रांजायाब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामा होननानै बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन एसेबांथो जुदि बर' हारिखौ लानानै उदांस्रि खालामनो थाखाय हाग्रा बंग्रा थाबायनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउ गावबा गावनि बेसेन गोसा समफोरखौ हारिनि थाखाय बावसोमग्रा बै जोहोलावफोरनि सेन्टिमेन्टेलखौ जुदि लानो गोरों लिडार मोनबा बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन बै सानखालि जाय सानखालि बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन नाथाय जों मा नुनो मोनदों बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' हारिनि माखासे थामोनथा जिथु मोनसे सैथोथि संग्राम दावहानि मोनसे गोथारथि बेसेनखौ फालांगि खालामनानै माखासे बर' लिडार्सफ्रा गावबा गावनि पलिटिकेल मुलाम्फा लानाय जों एसेब्लाबो दिनै फोरमान नुहुरदों दिनै जों बर' हारिनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नैबे मोनसे सोंथिखौबो सों जे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ एनडिएफबिखौ लानानै बानायनाय जादोंमोनब्ला एनडिएफबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा मानो जोबथेसालियाव मानो थाहैफिननांनाय बे सोंथिखौ सोंनांगौ जों दिनैनि समाव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि जेसेबांखिनि सागानगिरिफोर दङ बियो एआनो जा बियो बिआनो जा बा बियो जेडआनो जा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा नाथाय मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्राबाव बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लजनि गेजेरजों मानगोनां एनडिएफबि ब्रादार्सफोरनि मुङाव नांनानै थानाय दायखौ मोननै बाहागोआव खालामना लाना फैनाय जादों हाइनियास आरो नन हाइनियास दा बेनि जायगायाव बेसो जानांगौमोन जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि मुङाव नांनानै थानाय गासै दायफोरा सुस्रांजानांगौ जुदि सुस्रांजायाब्ला जों बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामा दिनै बुहुमाव बेफोरबायदि पिस एग्रिमेन्ट खालामनाय नुफेराखै नाथाय जों बर'नि जारिमिन लोगोसे बुहुमाव नुफेरै मोनसे पिस एग्रिमेन्ट जों नुनो मोनदों
जाय बिग्रायारि हानजानि जेंना जेथोखौ सुस्रांना होनो थाखायसो मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनाय जायो। बै बिग्रायारि हानजाखौ लानानै बानायनाय पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बै बिग्रायारि हानजानि फाउन्डार गायसनगिरिखौनो सिगनेचार खालामहोखांनायनि उनावहाय जोबथेसालियाव दोनहैफिननाय आरो गोबां माखासे बै बिग्रायारि जोहोलावजोफ्रा जोबथेसालियाव थाफिननांनाय बे सोंथिखौ बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामग्रा बै मेलेमजिबि बिथांमोनखौ दिनैयो सोंथि खालामनांगौ। दिनै जों खोनानो मोन्दों, बेसेबां सैथो बेखौ मिथिथ'ला। दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि सिगाङावहाय माबे बाथ्राफोरखौ सोस'नानै माबे दफाफोरखौ लिरनानै लाबोनाय जानांगौ, बे माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ स्टाडि खालामनो होआखै होननानै हाखु दाखु आरोना। बे बेसेबां सैथो बाथ्रा मिथिला। नाथाय जिखिनि जों सावगारि नुबाय, जिखिनि जों थासारि नुबाय, थारैनो बाथ्राया जुदि साननो थाङोब्ला बै माखासे सुबुंफोरनि खुगायाव बेरखांनाय रावफोरा सैथोमार नामा, गमामायैनो सैथोमार नामा? जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जाय माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै लाबोनांगौ, जाय बाथ्राखौ माने सोस'नानै लाबोनांगौ, बै माखासे बाथ्राफोरखौ माखासे बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ स्टाडि खालामनो होआखैमोन नामा? ओरैनो माने सायावल' जास्ट माने जोबोद इमिडियेट आरो इमारजेन्सि। दा दिनै एसेबां हाखु दाखु बिटिआर पिस एग्रिमेन्टआ जिहेतु जालांबाय, मोजांनि बाथ्रा। बयबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बरायदोंमोन जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों गोलाव सम बर' हारिनि थाखाय हाग्रा बंग्रा थाबायबायनानै न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बाय बाहागि गारनानै हारिनि थाखाय दावहा नांबोनाय बै जोहोलावजोफोरा बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो उदां फैनो हासिगोन। थाङै थुङै माने आलाय सिलाय जानाय बेफोरबायदि माखासे नुथायखौ नुनानै बुहुमनि साफ्रोम बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनै दुखु दङ। दिनै जों बर' हारिनि थाखायनो मोनसे सैथोथि प्लेटफर्म, सैथोथि गोसो लानांनानै बर' हारिनि थाखायनो दिनैसिमबो बिटिआर पिस एग्रिमेन्ट बायदिनि सासे सिगनेचार जालायनानै मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थानो गोनां बाध्य जानानै फैदों। बेराफारसेथिं गोलाव सम सोमावसारबोनानै मोननाय जा मोनसे साधारन बिटिसि काउन्सिल, बे साधारन बिटिसि काउन्सिलाव माखासे पलिटिकेल इस्युखौ लालायनानै गावजों गावनि गेजेराव, गाव बिदा फंबायनि गेजेरावनो नंथारै माने जुजिलायनाय, नांलाय खमलाय जालायनाय। दा जियानो जादोला, मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो जिहेतु खोथा होदों, बे खोथाखौ समा जिहेतु दङ, बे थाखानाय समनि गेजेराव जेन मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै लाबोनो हायोब्ला रायजो राजाफोरजोंनो, बर' आइ आफा बिदा फंबायमोनजोंनो बरायजागोन, अनसायजागोन। जेरैबायदि खोथा एरैबायदि खामानि। बेराफारसेथिं बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव थाहोफिननानै बर'नि सोर लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल इन्जयमेन्ट लानानै गावबा गावनि पार्सनेल प्रपार्टि, गावबा गावनि लाइफखौ मोनसे लाक्जारि लाइफ स्टाइलाव दिनै स्टेन्ड खालामदों। बै लिडार्सफोरनावबो सोंथि खालामनाया जोबोद इम्पर्टेन्ट। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।